गिबियाव महरनि बिगोमा जगायग्रा बि इसोरखौ गेदेर हामबाय होनो। मानोना दिनैनि बाहायथि बोसोरनि बे दाननि 10 थारिख 12 मास 2023 मायथाइनि गोथार सानजों लोगोसे एडभेन्टनि नैथि रबिबारखौ मोखां नुहोनायनि थाखाय जाउनाव दिनैनि सानखौ लोब्बा लाखिना लोगो मोनबावनाय मान गोनां नोंथांमोन लामा नायना थानाय साफ्रोमखौ नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलाव बरायो आरो आंनि गाहाम अनसायनाय नोंथांमोन बयनोबो फैगौ गेदेर साननि रंजानाय जासिहरो। आं दिनैनि भिडिअआव लानानै फैदों जिसु जोनोमनि सिगां जिउ आरो मोदोमाव थाम-थिम जानाय। माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 1:3 सिरि। नोंसोरो फोरबोनि लामाखौ थाम-थिम खालामदो, बिनि लामा सुरुखाफोरखौ गेबें खालाम। जिसुनि बरसायाव थाफ्लायग्रा मानिजाथाव नोंथांमोन, गुबैयै माहारिफोरजों अनसायजाना दिखांहरजानाय सासे हादोर बेंगिरि मानगोनां रोंगौथिनि सोद्रोमाया बबेबा हालामाव जथुम्माजों लोगोसे नुजाथि फैनो खौरां दङब्ला बे ओनसोलनि सुबुं माहारिफ्रा मानगोनां गेदेमा फैगुननि जुनै हान्था मेला खालामग्रा लामाखौ गोजौ गाहाय दिया दख्ला हाग्रा बंग्रा गासैखौ फोसाबना समायना खालामनानै फैगोननि थाखाय लामा नायना थायोब्ला अब्ला नोंनि जिउआव आरो सोलेराव सारिगिदिं नासयजानाय, गादबजानाय आरो सोबख'जानाय नखरजों लोगोसे सोद्रोमाफोरखौ उदांस्रि होनो फैगौ बि जिसुखौ गाज्रि गोसो, उदायै साननाय, लाथावै आखलफोरखौ नेवसिना गोथों गोसोजों नेनानै थानांगोन। नायदो इफिसुसनि 4:31 सिरि। जेंना जानाय मानिया जोंफ्रुनाय, बोराबनाय, गाबज्रिखावनाय आरो बासिनाया गाज्रि मानिजों लोगोसे नोंसोरनिफ्राय गोजान जाथों। आगोमा ख्रिस्ट' सिबियारि आंगो लोगोफोर, थारैनो सासे आइदो गोनां एबा बाख्नाय जानाय आखुजों देरनाय महर गोसा सुबुंखौ बैसोजों लोगोसे रैखागिरि इसोरनि सम होनाय बादि सैथोजों सुफुंजानाय नखरनि गाहाय बिमा बिफाया समाजजों गोरोबफाना सायख'जानाय जोहोलाव एबा जोहोलावजोजों रंजा बाजायै जुलि होयोब्ला अब्ला नों बि जिउनि राजा बासायगिरि जिसुखौ बबे मोनसे गुनजों रंजाना नाजावगोन? फारियै नैबे नामा? सेथियाव कालचाराल, नैथियाव जानाय एबा गाननाय जोमनाय, थामथियाव गिफ्ट एबा दान होनायजों थारैनो बैफोर गुना नोंनि हामजानाय एबा सायख'नायनि सायाव सोनारगोन। नाथाय बैफोर नों सायख'ना लानाय गुननि बर'दिननिख्रुइ नैबे मोनथाम गुनखौ लानानै ख्रिस्टमास सेलेब्रेसन खालामोब्ला बयनिख्रुइबो साबसिन आरो समायनासिन बर'दिन मानिनाय एबा खुंनाय जागोन। फारियै सेथियाव गाहाम आखुजों फोसावनाय, नैथियाव बासायनायखौ गोसोखांनाय, थामथियाव दिनैबो इसोरा जोंजों लोगोसे दं। नैबे गुनखौ लानानै जाय माननि सोद्रोमाया बर'दिन खुंगोन बे सुबुङा बयनिख्रुइबो गिदिरसिन गेदेर सान खुंनाय जागोन। गाहाम रादाबाबो बेखौनो फोरमायदों। नायदो माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 25:35 सिरिनिफ्राय 36 सिरिसिम। मानोना आंहा उखैनाय समाव नोंसोरो आंखौ जाहोदोंमोन आरो नोंसोरो आंखौ लोंहोदोंमोन। आङो मालायमोन, अब्लाबो नोंसोरो आंखौ नाजावदोंमोन। आङो लंथंमोन, नोंसोरो आंखौ गानहोदोंमोन। आङो जब्रामोन, नोंसोरो आंखौ नायफैदोंमोन। आङो हाजरावमोन आरो नोंसोरो आंनियाव फैदोंमोन। ख्रिस्ट'नियाव थाफ्लायग्रा लोगो नोंथांमोन, मान एबा सन्मानजों सुफुंजानाय सासे सैथो सोद्रोमाया हालामनि गेजेराव गंसे गामि खानानै थानाय, आगोर गोमाजानाय एबा आंखालजों भुगिनांनाय गासै माहारिफोरनि नोजोराव अरायसम मोदैजों गेलेना थानांनाय बे दुखुथिया नखरखौ सिमा दोनना साननैसोनि जुनै मोदोमनि सहाय होनो हायो। जेरै थिग बिदिनो बैफोर मोदोम आरो जिउआव गेब्लेना थानांनाय सुबुंफोरखौ सिमा गैयै अराय समनि थाखाय उदांस्रि होनो जिसुआ फैगौ। नायदो जेसायानि 61:1 सिरि। फोरबो इसोरनि जिउआ आंनि सायाव दङ। फोरबोआ आंखौ अभिषेक खालामबाय, गुरै मन गोनांफोरनो गाहाम खबर फोसावनो, गेब्लेनाय गोसोफोरखौ गोजोनहोनो, बन्दी जानायफोरनो गहोजानायनि बाथ्रा आरो खोमसि हाजराव जोबजानायफोरनो स्राङाव हगारफिननायनि खोथा रायथिनो।
मानजों सफुंजानाय लोगो नोंथांमोन, थारैनो नों सासे गुबै खृष्टियान हिसाबै नोंनि दंनाय गासै देहाजों खामायना बुथुमनाय रांखौ नखरजों लोगोसे गासै बिहि आरो गथ'फोरनो बोथोरनि समायनायनि जुनै जाहोनाय एबा गानहोनायनि गेजेरजों नखराव गेदेर साननि मुङाव रंजानाय लाबोदों नामा? नंगौ, थारैनो बैफोर माहारि हिसाबै गासैबो गोनां। नाथाय बे नोंनि मोदोमनि जानाय एबा समायनायखौ लानानै रंजानायाव इसोर हामजानाय नैबे इसोरनि गोथार बाथ्राया थाफानांगोन। अब्ला जिसुनि जोनोम सान एबा गेदेर साना नोंनि जिउ आरो नखराव मेहेर गोनां, थामहिनबा समायनासिन जागोन। नायदो माथाइनि 5 बालाब 7 सिरिनिफ्राय 9 सिरिसिम। अनखांग्राफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो अनखांजागोन। गोजों गोसो गोनांफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन। बेंज्लायग्राफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो इसोरनि बिसाफोर मख'जागोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, गुबै सासे मोजां फरायसाया सान हर मेगननि निन एबा उन्दुनायखौ नेवसिनानै सैसोना फरायोब्ला इयुनाव बे गुबै गोसो होना फरायनाय बिथाइखौ जेब्ला मोनजायो, अब्ला बिनि नखर आरो गोसोआ जोबोद समायो। जेरै थिग बिदिनो इसोर होनाय बोलो आरो गियानजों बुथुमना मोननाय धोनजों लोगोसे गुवार फोथायनाय, गोथौ बिसासजों रंजायोब्ला बे सुबुंनि नखराव बयनिख्रुइबो गेदेरसिन बर'दिन मानिनाय जागोन। नायदो उपदेशगिरि 3 बालाब 21 सिरिनि 20 सिम। आङो नुनो मोनबाय, गावनि मावनायफोरखौ लानानै रंजानायानो बयनिख्रुइबो देरसिन। दिनैनि गाहाम खौरांजों लोगोसे खोनासंगिरि साफ्रोमखौ इसोरा बोर होथों। जों आरज गाबनि। गोथांखौ होनो हाग्रा गोथार आफा, फैगौ नोंनि बिसा हौवा जिसुखौ बरायनो जुनै नेनानै थानाय साफ्रोमनि नखरखौ सहाय होदो आरो देग्लायनि गेदेर साननि गेजेरजों नोंनि बोरखौ लानानै नुजाफैगौ गोदान बोसोराव गोदान गोसो गोदान मिजिं लानानै हान्थिलांनो हाथों। जिसुनि मुङाव बिबाय, आमेन।